माने बानायग्रा गैलिया आगु समाव बर'फोरा सिफुंखौ औवा दालायखौ बानायोमोन औवा बिजौ बानायोमोन दा समाव नाथाय रोङा दा जोङो इम्पर्ट जोङो खालामनानै बा गुबुननिफ्राय बायजोनिफ्राय बायना लाबोनानै जों बेखौ बानायनाय जायो सिफुंफोरखौ दा बेखौ जोङो साइन्टिफिक मेथडजों माबोरैहाय माने बानायनो बिथाङा मोनसे एकाडेमिनि गेजेरजों बर' लाइमोनफोरनो एबा गोसो गुदुं फरायसाफोरनो बिथाङा माने खरा होनो नागिरदों दा जों बिथांखौ जोंनि बे मेलखौ बेखेवना होनो थाखाय जोंनि बे दिनैनि जेनाखि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बेखौ बेखेवना होनो थाखाय खावलायनो जों सिगांदों बेखिनियावनो जोङो मोनसे खोथाखौ बुंनांगौ दङ जे जों मिथिनो मोनदों जे फेसबुक आरो गुबुन खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि सासे गेदेमा आर्टिस्टआ सावथुन मुलुगनि फेसा सावथुन मुलुगनि सासे आर्टिस्टआ बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि सायाव माने सोंथि दैखांदों होननाय मिथिनो मोनदों सोंथि दैखांदों होननाय जादों जे ओरैहाय जे मोसाखावरिमोनहा माने बे बादायनायाव गावखौ देरहाहोनो थाखाय माने फैसा होनानै मानसि लाबोनांगौ जादों बेबायदि होननाय अजद फैदों होनना बुंनाय जादों दा बेयो इनफरमेसना बिथांनिसिम गोरोन्थि सहैनो हागौ बिथाङा गोरोन्थि इनफरमेसननि गेजेरजों जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि सायाव माने रिमार्क होनो हागौ एबा बड'लेण्ड डेन्स मास्टारनि बेलायाव बुंनो हागौ जों बेखौ सानदों बिथाङा जोंजों जुदि थोंजोङै जगाजग खालामनायमोनबा बे बानबुंथिखौबोथ' होनाय नङामोन जों मिजिं खालामदों बिथाङा गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आवगायबोगोन आरो जोंजोंनो थोंजोङै माने जगाजग खालामगोन नायबा जोंजोंनो बा जोंनि मिडियानि गेजेरजोंनो बिथाङा क्लियारखौ जागोन माने गुबुननि चेनेलाव बिथाङा बुंहरदों होननानै जों मिथिनो मोनदों आरो जायनि थाखाय जोङो बेखौ थोंजोङै रिप्लाइ होनो असुबिदा जादों गोबांसाया जोंखौहाय बुंहरदों जे नोंथांमोना बिनि सायाव रिप्लाइ होआ नामा दा जोंहा गुबुन चेनेलनि सायाव बा गुबुन मिडियानि सायाव जों बोराबनायनि बाथ्रा गैया एबा गुबुन चेनेलखौ जों सोंखारनाय बाथ्रा फैया बेखायनो जोङो जोंनि मिडियानि गेजेरजों जोङो क्लेरिफिकेसन होनो लुबैयो जायफोरानाखि गोरोन्थि बुजिदों एबा जोंनि बे प्रजेक्टनि सायाव माने मोनथिया हसिया कमेन्ट होदों बिथांमोना जोंजोंनो सिदायै फैनानै क्लेरिफिकेसन लाफैनो हायो एबा जोंनि प्रग्रामफोरखौहाय नायनानै बुजिनानै कमेन्टखौ होथों जों बेखौनो लुबैगोन जोङो गोबांथार रायज्लायनो लुबैयाखै दा समाव जोङो दिनैनि बे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि बि ग्रुपनि मोसानाय बादायलायनाय सेकेन्ड राउन्डनि बेखौ बेखेवना होनो थाखाय खावलायदों बर'नि मैखोम रिंगु दामसा रिसार्च खालामनाय गोमोथाव बसुमतारी गेदेमा बिथांखौ गिबि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 खौ जायनाखि खालामजेनदों बिथांमोनाव गेदेर बिदा गेदेर राजेन बसुमतारीखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि बरायग्रोबाय आरो लोगोसे बेयाव जाज जाफैनाय साथाम बिथांमोननिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो साबायखरखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे गासै बे बादायगिरिफोरनि गार्जियानफोर बिमा बिफा बिथांमोनहा जे जोबोद दुखु खस्थ' खालामनानैब्लाबो दिनैसिम बे अबस्थायाव लाबोनो हादों बे जोबोद बाख्नायथाव आरो सासे बिमा बिफा जानानै जेन'ब्ला गावनि फिसाखौ बयबो मोजां जाजानो लुबैयो नङा होमबा बे आरो आं बारा गोबाव बुंनो सानाखै नैबेखौल' आं खावलायनो सानदों गार्जियानफोरनि बिथिङाव आरो जेन'बा जोङो इडुकेसनखौ लाथारनांगौ जेरै दङ जोंना मिउजिक कलेजफोर बेवहाय उन्दैफोरखौ जाहाथे बे इडुकेसनफोरखौ लाहैयोबा आरो साबसिन जाबावो फिउचारनि थाखाय मानोना गुबुन माहारियाव मा होनो जुदि नोंथांमोनहा जुदि सार्टिफिकेट गैयाब्ला आं उमुक रोंगौ बिदि होनब्ला फोथाया सार्टिफिकेटआ सोर उस्तादा सोर बिदि सोंगोन आरो भेलु गैया आरो थारमाने रोंब्लाबो बेबायदि जायो दा नंखायनो बे सार्टिफिकेट कर्स बा डिप्ल'मा कर्सआ मानसिनि जिउ दिङा जावलांनाय लामायाव जोबोद मदद होयो आरो बे साख्रि लालायनाङा आरो साख्रिनिबो सुबिदा थायो जेन'ब्ला दा बर'नि दामजु बा मोसानाय बेनि गेजेरावबो जोंहा इउनिभारसिटियाव थिसनजानाय जाहैबाय
देग्लाय 4 सेमिस्टाराव थांबाय आरो दा बेफ्राव जेन'ब्ला उन समावहाय माखासे प्रसेसा जुदि फैयोब्ला बावहाय साख्रि बाख्रिबो बहुत ओंखारगोन दा नै दा खेथ्रआवनो जोंना मा जाहैबाय डिग्रिदारिया जोंना खम मानसिफ्रा बहुतनो सोरबा सेनियरब्लाबो कम्पानिसआव थानो गोनां जाबाय डेमनस्ट्रेटराव लेक्साराराव मोनहैया बेवहाय इमिउस बा एमए बो नांगौ जायो आरो डिग्रिया दा बेबायदि आरो दा अब्ला जों बुजिबाय एसे जोंनाथ' एसे लेट नालाय ट्राइबेलफोरनि माखासे माबायानो प्रसेसआनो एसे लेट आरो जुदि एडभान्स मोनथिखायोमोनबा डिप्ल'माफोरखौ लानानै थानो हायोमोन जों दा बेखौ जों दासो बुजिफैबाय मा हाब माथो डिग्रि नांमारगौ बेबायदि आरो दा नंखायनो आं गार्जेन बिथांमोनखौ खावलायनाया बेनो जाहाथे दुखु खस्थ' खालामनानैब्लाबो गावबागाव फिसा फिसौफोरखौ इडुकेसनखौ होहोयो आरो नैबे दा बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बेथ' जोबोद गोजौ मोनसे जौसां होननानै बुंजायो बेखौ सानसे समाव बे इन्टारनेसनेल लेभेलावबो थांगोन मानो होनब्ला इन्टारनेसनेल लेभेलनि मानसिफ्राबो फैगोन बावहाय जेब्लानाखि बेयो जौगालाङो नोंथांमोननि बेबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजोंनो बियो साक्सेस जालांगोन आरो बिथां जायनाखि बेखौ दैदेनबाय थादों खालामबाय थादों बिथांमोनखौ जोबोद धन्यबाद होनांगोन बे जोंनि माबायाव गैफेरामोन बेबायदि केपासिटिनि खुनु माबा जाफेराखैमोन आरो बिदि डेन्स माबायावहाय ओरैनो फिसा फिसौ जादों फांसन बायदिसिना खिन्थु बिथाङा जे बेखौ इनिसियेटिभ लादों बे जोबोद बाख्नायथाव आं बिथांनो स्पेसियेलि खुलुमनाय होयो आरो दा आं गोलाव बुंनो सानाखिसै बेखौनो खावलायनानै आं दोंसे दामजुजों दामनानै बेखेवनानै होनो थाखाय आं आखायाव लाबाय जों सेरजा दामजुखौ दामनायनि गेजेरजों बेखेवनो खावलायसिगोन आरो जों बिथांनो जौसांखौ हारसिङैनो उदाङैनो हगारना होनो सिगांबाय
जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां गोमोथाव बसुमतारीनिसिम बेखेवगिरि आलासि महरै जोंनिसिम नुजाफैनाय बिथाङा जोबोद ओंथि गोनाङै मिलौदोयै दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि राउन्ड 2 नि बि ग्रुपनि बे बादायलायनायनि हाबाफारिखौ बिथाङा जोबोद ओंथि गोनाङै बेखेवलांबाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जों बिथांखौ दा दान्दिसे समनि उनावहाय जों मोनफिनबावगोन जों बे फैसालियाव बिथांखौ लेंहरफिनगोन आरो गिबियावनो खुलुमनाय थाबावबाय जोंनि बे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बे बादायलायनाय सोलिबाय थानाय बे हाबाफारिनि बिगोमा सामलायगिरि बड'लेण्ड इंखं टेलिभिसननिबो बिथाङा बिगोमा बिथां राजेन सार बसुमतारी बिथांनिसिमबो साबायखर थाबाय आरो लोगोसेयै आङो दिनैनि बे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि राउन्ड 2 नि बे ग्रुप बि नि बे कम्पिटिसनखौ सालायलांनो थाखाय एंकर महरै सिगांबोबाय आरो गिबियावनो आं मिजिंथिबावबाय दिनैनि बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलांगोन आरो बे हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब खालामबोगासिनो दङ बिथां जाज बिथां सार मेडाममोन लोगोसेयै नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिहरग्रोखाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव बादायलायनो फैनाय साथाम मोसाखावरि बिथांमोननिसिमबो साबायखर जासिहरग्रोबाय हामलाय हरग्रोबाय जाहाथे बिथांमोननि हाबाफारियाबो मोजाङै जाफुंलाङो आरो नायगिरि हिसाबै फैनाय आरो जोंनि बे सोलिबाय थानाय इउटिउब चेनेलनि बे डेन्स कम्पिटिसननि नायबाय थानाय बायजोआव थानाय भिउवार्स नोंथांमोन गासै रायजो राजा नोंथांमोननिसिमबो जोंनि बे चेनेलखौ नायबाय थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरग्रोनाय जाबाय।
ब्रेकनि उनाव फैफिनबाय जों दानिया जागायनो सानबाय बे डेन्स कम्पिटिसननि साथाम बादायारिनि मोसानाय थामहिनबा बड' डेन्स मोसानानै बिथांमोना कम्पिटिसन खालामगोन आरो बे साथाम मोसाखावरिफोरानो जाहैबाय अनसुमै नार्जारि आरो रिसा स्वर्गियारि आरो थामथियाव मेरिना बसुमतारी जे जों बिथांमोन साथामखौ जों दिनै फैसालियाव लेंहरगोन मोसानो थाखाय बिथांमोननि कम्पिटिसनखौ जों नायगोन जोंहा जाज बिथांमोन दं जाज बिथांमोना भट होगोन नोंथांमोना मिथिखागौ भटखौ सोर बेसेबां होयो रायजो राजा नोंथांमोना गासैबो नायगासिनो दं मिथिखागौ सासे जाज बिथांमोना सासेयाव 10,000 भट्स मेक्सिमाम 10,000 दङ आरो बेनिफ्राय अडियन्स बिथांमोना 700 टटेल 700 कइन्सनि भट होनो हागोन आरो बायजोआव थानाय अडियन्सफ्रा दा भट होथ'नो मोना बिथांमोना बे दा डेन्स बड' डेन्स कम्पिटिसननि उनावहाय जों लाबोगोन हिन्दी डेन्स कम्पिटिसन बै हिन्दी डेन्स कम्पिटिसननि समावसो बायजोआव थानाय भिउवार्सफोरा लाइक खालामनानै भट होनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिखागौ दा जोङो जागायनो सानदों गिबि गिबियावनो आं लेंहरनो सानबाय अनसुमै नार्जारि जोंहा अनसुमै नार्जारि बिथाङा फैगासिनो दङ Nine, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.